माहारियारि पार्कआव बेरायनो फैग्रा दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांमोनहाबो रायमना माहारियारि पार्कआव बेरायफैनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। रायमना माहारियारि पार्कआव बेरायनो फैग्रा दावबायारिफोरनि खाबुनि थाखाय दिनै रायमना माहारियारि पार्क सेराव थानाय रायमना बाजाराव दैमालु नार्जारी मुंनि सासे बर' लाइमोना गोदानै बाटारफ्लाइ मुंनि गंसे रेजर्ट एन्ड रेस्टुरेन्ट खुलिदों। बे रेजर्टखौ इउपिपिएल दोलोनि नेहाथारि मुस्रि समनाथ नार्जारी बिथाङा दिनै बेखेवनानै होयो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे रेजर्टआव नोंथांमोनहा थानायनि सुबिदाजों लोगोसे खुदियाफोरनि गेलेग्रा बड'सा पार्क आरो गोथाव गोबां जाग्रा आदारफोरखौ मोननो हागोन। दिनैनि साना जोंनि रायमनानि थाखाय मोनसे गोजोननायनि मोनसे सान होननानै आङो सानो। मानो होनना बुङोब्ला दिनै रायमना नेसनेल पार्क डिक्लेयार जानानै दिनै 4थि बोसोर जे आगान जोङो सुरगासिनो दङ। दिनै खुब मोनसे मोजां थासारि जों बेयाव नुनो मोन्दों। दिनै दैमालु नार्जारी बिथांनि जे नाजानायाव रायमना वेस्टार्न रेन्जनि सिङाव थानाय बे अफिसनि जे नांजाबनायावनो दिनै मोनसे बाटारफ्लाइ रिजर्टखौ दिनै अपेनिं खालामबाय। दिनै बे अपेनिं खालामनायजों गोबां जोंनि दावबायारिफोर गोजान जायगाफोरनिफ्राय फैगोन। दा बिसोरखौ एकमडेट खालामनो थाखाय बिसोरनि फुडिं जों लोगोसे बिसोरनि थानायनि जे बेबस्थाखौ दिनै नैबे रेजर्टनि गेजेरजों होगोन। बेखौ जों खुब गोजोननाय मोन्दों। दिनै बे मोनसे जोंनियाव मोनसे सेरजा इक' कटेज दंखायो। दा आरोबाव दिनै जोंहा नैथि बिराद मोनसे फांसनेल मोनसे रेजर्ट दिनै जोंनियावहाय अपेनिं जाबावबाय। दा बेखौ लानानै जोङो लकेलनि जानानै आरो जोंनि बे ओनसोलनि साफ्रोमबोनि जानानै जों खुब मोनसे बाख्नायदों आरो बेखौ जों बरनानै जोङो लायो। दावबायारिफोरनि थाखाय आं बेखौनो बुंगोन जे बिथांमोना रायमना नेसनेल पार्कआव जेब्ला बिथांमोना दावबायबोगोन बेयावहाय माबा मोनसे उसुबिदा जानांगौनि जेबो गैया। मानो होनना बुङोब्ला जोंहा रेजर्टफोर जोंहा मोननै दंखायो आरो बेजों लोगोसे जोंहा गोबां माखासे हम स्टेफोरबो थाबाय। जे हम स्टेफोरावहाय जे जोंनि जे दावबायारिफोरखौ एकमडेट खालामनो हायो आरो बेजों लोगोसे जे जोंनि बे ओनसोलाव पिकनिकार्सफोर फैगोन जे जानायनि थाखायबो बिथांमोना नैबे रेजर्टआव बिसोर अर्डारखौ खालामनो हागोन। बेनिखायनो नैबे बाख्नायथाव दे हाबाफारिनि थाखाय आङो खुब गोजोननाय मोन्दों। दिनै आङो नंगौ दिनै रायमना नेसनेल पार्क एरियायाव आं मोनसे रिजर्ट एन्ड रेस्टुरेन्ट खुलिदों। दा बे हिसाबैहाय दिनैहाय माखासे जोंना माखासे कयजन मानसिफोरनि थाखाय सुबिदानि थाखाय आङो बेवहाय मोनसे जानाय लोंनाय बा थानाय सुबिदा हिसाबै आङो गावनि खुद मोनसे सुबिदानि थाखाय आङो मोनसे रिजर्टजों लोगोसे मोनसे रेस्टुरेन्ट टाइप बे हिसाबै आङो बयनिबो थाखाय बा एरिया जाहाथे डेभेलप जालांथों बा आंनि थाखायबो किसुमान बुस्थुफ्रा जाहाथे आंनि नामफ्रा जाहाथे थालांथों बे हिसाबै आं मोनसे रिजर्ट खुलिनाय जादों। दा माखासे जोंहा रायजो राजाफ्रा बुहुत मोजां मोनदों आंनि सायाव। दा मा सुबिदा मोनगोन नोंथांनि बे रेजर्टआव? दा सुबिदाया दिनै खामानिया आंना कमप्लिट जायाखै, रानिं जादों। दा दिनैथ' रेस्टुरेन्टआ क्लियारानो जाबाय। ओमफ्राय दा स्टे हम दङ, बेयाव खालामनांगौ जादों। ओमफ्राय किसुमान आंनि खामानिया 80% थांबाय आरो दा ओमफ्राय 20% मावनांगौ दंबावो। दा बेखौ आं थाबैनो रिसेन्टलि 3 मान्थ्सनि गेजेरावनो आं बेखौ क्लियार खालामनानै होगोन आरो। दा आङो दावबायारिखौ बेखौनो बुंगोन जेनेबा फैनानै जाहाथे गोदाव सोराव जाहाथे जाफैया, थानाय सुबिदा गैया बा जानाय सुबिदा गैयिनि थाखायनो आं बे हिसाबैहाय दावबायारिफोरखौबो आंनि बे रिजर्टआव जाहाथे फैनानै थाफैनो हागोन। गासिबो आंनो मा नांगौ मा नाङा बेखौ जाहाथे आं जगार खालामना होगोन आरो। आंनि रिजर्टआ जाहैबाय दा जोंना रायमना नेसनेल पार्क होननाय मोनसे दङ। दा ओमफ्राय दिनै लोगोसे खाथियाव फरेस्ट अफिस दं आरो लोगोसे SSB केम्प दं। ओमफ्राय लोगोसे जोंनाव बिनि गेजेराव मेन गेट खाथियावनो आरो दा दिनै ओरैहाय थांबाय आरो जुमदुवार दिनै चौधुरि घाटनो बेहाय थांबाय बेयो आरो लोगोसे बे दा वाटार पार्क होननाय मोनसे आरो जागासिनो दंबावो। दा जोंनि एरियाहाय खुनु माबा मोनसे प्रब्लेम गैया आरो फैबा। दा बे हिसाबै आं बेखौनो थाबैनो थाखाय जगाजग खालामनो हागोन। जगाजग खालामनो हागोन। दा थाबैनि थाखायबो आंनाव गैथ'वाबाबो
खिन्थु आङो बेखौबो जगा खालामनानै होनो हानाय केपासिटि दङ दा दिनैहाय बाखिखिनि फैनानै जेबो प्रब्लेम जानाय मोननाय आरो बा जानायबो नङा बिदि आरो जोंनि बे बाटारफ्लाइ रिजर्ट रेस्टुरेन्टआवहाय नोंथांमोना गोबांथार जानाय लोंनायखौ मोननो हागोन मानोना जोङो अनेकथा गोदान गोदान भेराइटि जोङो बानायदों बे भेराइटिनि मुंफ्रानो जाहैबाय जेनाखि नोंथांमोना गुबुन जायगायाव मोनजाफेरै बेखौ जोंनाव बेयाव फैनानै अर्डार होनो हागोन बेनो जाहैबाय चिकेन 65 ओमफ्रायहाय क्रिस्पि चिकेन ओमफ्राय प्लास चिकेन ललिपप ओमफ्रायहाय नोङो जोंनाव जाहैबाय बेजों लोगोसे चिकेन मानसाव सुप ओमफ्राय चिकेन सांगि बाटार चिकेन बेफोरबायदि गोबांथार बेसाद जोंनावहाय दं आरोना मुवाफोर आइटेमजों लोगोसे बानायनाय दा नैबे मोनजाफेरै मुवाखौ जोङो बेवहाय नों फैयोब्ला मोनजाफैनो हागोन सोरबा दावबायारिफ्रा बबेबा जानायनि थाखाय माबा मोनसे सेटिसफाइ गैयै गावसिनि गोसोजों बेखौ जोंनि बे बाटारफ्लाइ रिजर्टआवहाय फैनानै जाफैनो हानाय मोनसे केपासिटि दं आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो गोबांथार पर'थाफोर दङ जेरै चिकेन पर'था मोनगोन चिकेन स्प्रिं रल मोनगोन ओमफ्राय क्रिस्पि चिकेन मोनगोन बिदिनो प्लास जोंनावथ' जों दा गासैबो मुवाफोरखौ जोङो बुंनोबो हाजोबा दा बिनिखायनो बाद बाखि माखासे आइटेमफोरखौ जोङो मेनु कार्डआव नायबानो मोनगोन प्लास जों मेनु कार्डआव नायनानै जोङो गाव गावनि गोसोनि लुबैनायफोरखौ जोङो मेनु नायनानै अर्डार होनो हागोन